गिबियावनो नोंथांमोन रादाब बिजोंनिफ्राय बाव सफैनाय रादाब लाफैनायनि थाखाय जोंनि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरि आरो लोगोसे जोंनि बैसागु खुंफुं आफादनिफ्राय गिबियावनो नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर जासिग्रोनाय जाहैबाय। दा जोंनि गुबैयै बैसागु फेस्टिभेल खुंफुंनायनि थांखिया बुंनांगोन जों गिबियावनो जे जों मोनसे गिदिरथार थांखि लानानै जों बे हाबाफारिखौ खुंफुंबोबाय थानाय जादों आरो दिनै खुंफुंबोयै 29थि बेयाव आगान होबाय। गुबै थांखिया बेनो जे जोंनि गामिनि इयुन जोलैखौ गुबुनफोरजों जेनेबा समानै जों माबोरै दावखोलांहोनो हायो बेखौ गिबियावनो जों नोजोर बोनाय जादों। जेरै सोलोंथाइ बिथिं, हारिमु बिथिं, गेलेमु बिथिं गासैबो बिथिङावनो जाहाथे जोङो दावखोहोनो हायो बा जौगाहोनो हायो बे उद्देশ্যखौहाय जों गिबियावनो लाग्रोनाय जादों। बेजों लोगोसे जोङो थांनाय समफोरावहाय जेन'बा गोदो गोदाय आबै आजौमोननि समाव जों नुदोंमोन जे जों बैसागुखौहाय आलादा आलादायैहाय जानाय जायोमोन आरो बे माखासे इनडिसिप्लिन भाबै जायै लोङै बाथे समाजनि जेन'बा हामथावै हाबाफारिफोर बेफोरबायदिखौबो जों जाबोनाय नुदों। दा बेखौहाय जोंनि गोलाव गिदिरफ्रा मेलेमजिबिफ्रा सानखांनानै जे जोङो बेबायदि एख'थायैहाय बैसागु जास्लायस्लाय जों मोनसे आदर्शनि गेजेरजोंहाय जालायनो हायो नामा खौसेयैनो। दा बे नोजोरजों जोंनि गामिनि जेन'बा मोननै समाजनि जोंहा मोननै समाज दं, बर' समाज आरो ब्रह्म समाज। बे मोननै समाजजों जों खौसेयैनो जानायजों लोगोसे जोंनि जेन'बा गोजोन खौसेथि बेखौ जोङो गोजोरै जों जाहाथे लाखिलांबाय थानो हायो बेखौ जों उद्देश्य लानाय जादों। आरो बुंनांगोन जोङो जे सोलोंथाइ बिथिंनि फारसे जोङो बे बैसागु खुंफुंनायनि गेजेरजोंनो जोङो बोसोरफ्रोमबो गेवलां मेल लानाय जायो आरो बे गेवलां मेलावहाय मोजां मोजां आलासिफोर, थुनलाइगिरिफोर, जेन'बा समाज सिबियारिफोर बायदि गेदेमा बिथांमोनखौ लाबोनानै जाहाथे जोंनि गथ' गथायफोर गारजेनफोरखौ जों मटिभेसन खालामनो हायो, थुलुंगाखां होनाय माखासे जेनेबा गोसोआव आग्रह खालामनो हायो। बे हिसाबै जों बेफोरबायदि मिटिंखौबो लाफाबाय थानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा गाबोन फुङाव दंबावो जे बुंनांगोन बेखौबो जोङो खौसेयैहाय जेन'बा उन्दै गेदेर गिदिरफ्रा उन्दैफोरखौ अननाय होनाय, लोगोसे उन्दैफ्रा गिदिरखौ मान होनाय बे हाबाफारिखौ लानाय जायो। लोगोसे जों खौसे बैसागु खुंफुंनायनि गेजेरजों खौसे बैसागु मोसानाय जायो आरो जोङो गाबोन बोथिसे ओंखाम जयैनो रायजो जालायनानै गेवलां मेलखौ जागायनाय जायो। गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा दङमोन गिबिथारावनो मेन गेट बेखेवनाय, बेनिफ्राय जोंहा जौस्रां बेखेवनाय, बेजों लोगोसे जामुंसालि बेखेवनाय आरो बिदिनो गासैबो बेखेवनाय हाबाफारि जोबनायनि उनावहाय जोंहा दा जागासिनो दङ फिरफिला उराय होनाय आरो जोंहा गामियाव माखासे मुंख्लंफोर दं। मुंख्लंफोरजों लोगोसे जेनेबा गामियाव जेसेबांखिनि जोंजों जयै रायजो जानानै जोंनि समाजनिफ्राय रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ जों बोसोरफ्रोमबो मान बावनाय जायो आरो जों बे मान बावनाय हाबाफारिया दा बे सायाव सोलिगासिनो दङ। बे हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों जोंनिफ्राय मेसेजआ बेनो जे जाहाथे जोंनि साखाथियाव थानाय गामिफोर बा रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैयो जे जाहाथे बिथांमोनाबो एख'थायै जाहाथे बैसागु जानाय बे हाबाफारिखौ गारनायखौ आं बुङाखै, मोनसे आदर्शनि गेजेरजों जाहाथे बिथांमोनाबो जानायखौ बैसागु रंजानाय बाजानाय हाबाफारिखौ लायो आं बेखौ मेसेज होगोन। लोगोसे बे रंजानायनि गेजेरजों जाहाथे गामिनि गाव गामिनि माबा मोनसे जौगाखांनायनि जाहाथे एजेन्डाफोर लाफानो हायो नामा बेखौ बयबो सानलायो। आं बेखिनिखौनो रायजो राजाफोरनि जोंनि धोरोमनिफ्राय मेसेज होनाय जाहैबाय।